आयदा दे आयौ थालायाव गैया दाबो अनो दा अजानाय नोङो दा जि होनजानाय नोङो गाबगोन नों हेलौ रायजोफोर नै जोङो दिनैहाय खैजिमा बिदै हानगोन सोर हानदों खैजिमा बिदैखौलाय सोर हानदों आबा ए नोंनि आबासो हानदों ए ओमफ्राय नों जागोन ना जाया जायो जाया उदैयावहाय नै उदैयावहाय केव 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 अनो थ'ओरैहाय नै चिट चिट अनो थ' नै केर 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 दिदिखौ इथुनि नै टिट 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 नों जायोना जाया जायो खैजिमा बिदैखौ जायो दा जायो जायो दा नों गोथाव मोनो नों नों दिनां देरला नायनो थाथ'लै ने गोलैबाय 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 खि गोलैजोब्बाय नै फिसाया ओस बिमा जाजोब्बाय नै लुदु लुदुनो आया अरदों बायदे खैजिमा गैयियाव लांदो राखौ गैयियाव लांनानै आराम बोखारना गाहरदो फिथिलायबावनो नामा फिथि है है हा खेबायथ' आं नै खांख्राइ लामाया नै हाबसै खांख्राइया नै जोंहाय ओरै खेव थाइजौ बिफाङा बुद्रुलायनाय फिथाइ थायग्राया गैया देग्लाय बिबारानो मोनसेबो खम बेबो गैया बैबो गैया बैबो गैया बैयावनिबो गैया बिबारानो ओरैबायदि खम गारिया सिथारनानै जायासै एकदमबारे उन्दुनानैसो दं थावा रानजोब्बाय 3 लिटार दंमोन आयदै फिसायानो खमथारलै नै बिमायासो गोजाबान आयदै गजोब्बायसो नै फिसा दंमोनदां बे एसे आयौ गोलैजोब्बाय बासायानो खावनै जाबाय नै खावनै जाबाय बासायानो लाना खालामनोसै दैयाव आयौ गोख्रै थाबायनो हाया आङो हा फिसा गोनां बायदि जलदब होनलायदों आयौ रुजु रुजुबाव अरबाय नै आयदा दे आयौ खुदै गलायखायो थालायाव गैया दाबो अनो दा अजानाय नोङो दा जि होनजानाय नोङो गाबगोन नोङो दा नोंसोर ओरै दा फै खैजिमा बिदै जानोसै लोगोफोर दिनैहाय ओमफ्राय आं नोंथांमोनहाय गोदै एनडिबि गावलायनायनि लकेसन देखायनो होननाया थांनो रोङाखै लोगोफोर आथिङाबो लेंग्रा जानानै दं ओमफ्राय बाइकआबो गाज्रि जानानै दं स्टार्टआनो जाया दा खैजिमा बिदैसो हानगासिनो जों आंना बेयावनो मोननाय नङा गोदो गायसाबनानै लानाय गय बागान फिसा दं नै लोगोफोर ओरैनिफ्राय आंनि बियो आं देखायनो नोंथांमोननि सिमनाखौ नैबे थख'से आंनि गोजा आरो ओमफ्राय नैबे गासिनबो ओमफ्राय ओरैनो गोथैबाय गायसननांगौ ओमफ्राय सिमनाया बेनो ओरैजों फंबायनि ओरैजों आंनि गोदो गायना लानायनि आरो बियो ओमफ्राय माखासे ओरै थाबाय नैबे थाइजोब्बाय आरो फिथाइया बेनो ओमफ्राय जोङो खैजिमा बिदै हानगासिनो बेसेबां मोनबाय नै
ini yang saya थांनो साननांगौ दानिया नैबे बिमा थानायखौहाय बासिनांगौ आरो बे बिमाखौहाय बासिजोबनांगौ लदब-लदब-लदबालायनाय आं जानो फैदोंथाय नों जानोसो फैखादोंला नोङो नै दा जा गाव मोनजागौबा नि सायफैबावो नै निथाया नै गाव मोनजागौबा नो जेन दा ओंख्रि लांनाय नों दा ओंख्रि लांनाय सायनो रोङा मानो मेखायानो रोंबावानो सायनो नों रोंदों नोंथा नों जायो जाया दा मोनजाखायाबो नोङो सिख्ला देरथारबाय नै मा नाममोनलाय बावलायबायसो आङो मा नाम दे खोन्थालाय इलिजा ना निलिजा मोनलाय मा इलिजा लिजा आच्छा बिदिसो फ्रि फायार मास्टारा हरनि 3थानिफ्रायनो गेलेनानैहाय बिसिबां उन्दुदों नै सोर' आंना मोनायाव हरसे फ्रि फायार गेलेयो 3था गाहामनिफ्रायनो उन्दुसोना थादों बादा होलाबो लाया साला फ्रि फायार डिलिट खालामब्लाबो डाउनलड खालामफिनना गेलेबावो जाहैबाय दा खैजिमा बिदैखौ सोर जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामदो आं हाननो हायाखै लेंग्रासो मालाय हाननायावसो ओरै लाबाय कमेन्ट खालामदो गाहायाव सोर जायो